बाक्सानि बागानपारायाव हरखाब लामानि जाब्रबथाय। जाथायाव जिउ गोमादों 32 बोसोर बैसोनि सासे लाइमोना। बागानपारानि नयाबस्ति सिमलाबारियाव बे जाब्रबथाय जाथाया नुजाथिदों। मिन्थिनाय बादिब्ला गुवाहाटीसिम थांनो थांखिजों राजा लामायाव गारि नेबाय थादोंमोन दिलीप हालै मुंनि लाइमोना। उनाव नयाबस्तिनिफ्राय हरखाबै फैनाय AS14 AC 1888 नम्बरनि गंसे टाटा मेजिक गारिया लाइमोनखौ सौख्राङो। जाथायाव गोब्राब जोखोम मोननाय लाइमोनखौ मसलपुरनि देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोनब्लाबो फाहामगिरिया थैबाय होननानै फोसावो। फारसेथिं लाइमोनखौ सौख्रांनाय गारिनि ड्राइभारा लोगो लोगो गुबुन जायगायाव खारलाङो होनना जायगानि सुलुङा फोरमायदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।